हराव सावबाय आङो फिसायनि सिमां नुयो खोमानानै मावजि गोसोमासो देरबाय थादों हाबा बेथन फाननानै दुमखाथि सावना फिसायनि सिमां नुगोन साननाया मावजि गोसोम नुनोसो सावनाय जाबाय आंनि खाफाला मानिसो गाज्रि जाखो होमबा आं आइखौ बुंखादोंमोन आंखौ जोनोम होयोबा सुनिबार अमाबैसा 12थाव जोनोम दा दा सुनिबार अमाबैसा 12थाव जोनोम होबाय फिसायनि खबरानो गैया जाबाय आंहा हाबा बुट खालाय लानानै लामायाव थायो आङो सोरबाफोर सेंग्राफोर बियो खोमानानै मिरगि गोनांनानैसो हाया रावबो आंनि खाफाला मानैसो चुरि जादोंबा आरो अजानाव नायखाङै जाबाय आङो फिसाय मोनगोन ना मोना होननानै जेला अजानाव नायखाङै जायो आंखौ बुंबाय 3 फुट 26 फिसाय मोनगोन